Hello friends, आं आनसु आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननो मोनसे खोथासो फोरमायनो सानदों जे दाखालि बावै आंनि मोनसे मेथाइ सिखिरि सिख्ला होननाय रिलिज जादों नैला नोंथांमोना बैखौ खोनासङाखैबाथाय खोनासङैथां मानो होनब्ला जोङो बै मेथाइखौ जोबोद आलो जोबोद खस्थयै बानायदों स नोंथांमोना जुदि बे मेथाइखौ खोनासङोबाथाय जोंबो मोजां नांगोन गोसोआ बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना खोनासंगोन आं लिंकखौ नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनदों स नोंथांमोना थांदो आरो बेखौ खोनासंदो सिखिरि सिखला सिखिरि सिखला हाय मा जाबोगोन बे आंनि जिउआ साला आंसो सानफ्रोमबो बयनिख्रुइ फार्स्ट सिखारनांगौ आरामानो गैला बे आंनि जिउआ है मायबा फुं जाब्लानो सेथ्रा सिब खानसि बाथि सु मायबा खिबु सु हाथाय हुस्लाब मोननि सेथ्रा सिस्लाब मोननि साहा बिगोन साया जाबाय ना जाबाय लाबोदो आं सुबाय No. Saya sampai bilang udah belum berdaya, ang nabegar merang sumbai. नुबाय नोंथांमोना बेनो बिबारनि जिबन नोंसोर साला बिसिनायाव थानानै सासे बिदोंना मोसौफोर मा एसे लाजिनो गथ'फोर नोंसोरलाय आं हानाय नङाहाय नोंसोरखौ फिसिनो नोंसोर साला बिमानि खस्थ'खौ एसेबो बुजिया माथो जाखोलै नोंहालाय मा एसे बेरे फुजा दाउखा बायदि का गाख्रबबाय थादों आइदै दाउखा बायदि का गाबनायखौसो नुदों नों सालांनि जिबना जिबननिफ्राय सेवनाय बन जालांनो हमदों बेखौ नुवाखै नों बेफोर गासैबो नोंनि थाखायनो जादों साला देरपुटिया लेवार नोंनो आंखौ आं थाङा होनब्लाबो खावना लाबोनानै दिनै बिब्दि दुखु सहाय होबाय साला आं सानदोंमोन सानैसो टाइम पास गोसो थोब्लानानै बाहाय खिरायनाय है मायबा उल्थानो थाङा होनब्लाबो जर जबरदस्ति लाबोनानै आंनि जिबनासो खिराय जानांबाय हारे मिनिसोना नों बन मानसि बायदि हाथो थाङानो मोना बिमा नों मानो बिब्दि रागाल' खालि जे बेरे जाबाय थायो टाइम बम बायदि मोनालै बिमा हामाथ' हाफा मा जाखो नोंहालाय मानो हायाव दामले जखो फिसा आं बाय रामदेवनि जगार खालामदों र' हायाव दामले जनानै टेक apa जगार नङा योगासो औ बिनो मानिबा बाहाय रागा जोंनाय बेराम जादों आंहा बेखौनो खारबाय बायगोन खोमान खालामदों र' अ दे आफा आंथ' सानदोंमोन माबा आयासो खिबुथिं जोना खोख्लैबाय नामा ओइ बुबाक नोंसो आंखौल' माने जोलाबायनो निजिनि हौवाखौनो
नंगौ नोंसायजों जे बेसे अनलायो देलै नोंसोर अनलायबाय थादो लेला मजनु बायदि आं मोखां सुहैनोसै आयै दे साया माम्बा नै हमना ला आं मोखां सुखांबायानो Ayo, sayang lu mabar. Ang benay, homna la, makang sunan ready जाखांबाय नोंहा औ दे बिमा साया आंनोबो फुदुंदो आंबो होंबाय नोंसायाल' साहा फुदुंनो हायो नामा आंबो हायो र' लों दिनै नोंसोर आं साहा फुदुंनायखौ 5 स्टार हटेलनि बायदि गोथाव साहा फुदुंना होगोन आं mak nggak pilih saya giliran mak आंनि खाथियाव गसंफैदों दि स्कुटि बोरायनि हेडलाइट बायदि मोखांखौ लाना नोंसा मिथिबाय जाम्बा लरगट टिसपियानि बायदि मोखां लाना Lalu macam Siapa? Sekolah kelas pramabri soligasiनो मोजां आयै Oh deh, मोजां फिसाफोर माइबा मोजां आयै आदाया क्लास खालामनाया क्लासाव गोसो होनो गाना सिख्लाफोरनिथिल' नाहरबाय थायो नोंखौ दानो हाथाय साथाय सेफायजोबगोन आं हा फिसा गार्लफ्रेन्ड बदोनो हाबाय नोङो मा सानै जाखो बेलाय मा गार्लफ्रेन्ड फटायनो बैसो जादों बेहा दानो गार्लफ्रेन्ड लानो साला दासिमबो गस्ला गांसे लंपेन्ट गांसे सुना लानो रोङाखै बेनोसो गार्लफ्रेन्डनो साला बुजा मोरसिगोन बियो आंखौ नङालै आयै थगायदोंसो साला बियो हासुमुत्रिया Ini ayah mamamu minta dia Oi, mas pernah nolong ah? Ada, oi, mau kupu salah. नोंखौ साला बोरमा फान्थि Nei, nunggu bawa musuh salah. Hah, pusing kau. Hah. Oमफ्राय मा बे? माया मा जाखो बिसोर सानैनि बुलायनायखौ नुवासै? नोंनि बे सामु बायदि लदाय मेगनजों? अ हमथानो गियान गैया नोंहा? नों बायदि बाहुबलि थाखानावलाय आंलाय मानो हमनो नांगौ बिमा नोंनो काफि माथो हमथागोन आं मानोबा आखाइफोरा बोरैबा थां थुनथिन नांलायबायनो दे नोंहा आं माबा मोनसे बुंब्ला बेनोल'सो फिसाखाना जेबो दायथ'आनो गैया नोंहा साला
देलै बिमा नों दं दा देलै बिमा माने एसे रागा जोंबाय थायो नों बिसोर गथ'फोरालाय माब्लाबा नांलायगोन गाबलायगोन माब्लाबा मिनिलायगोन बेखौनो एफा सिन्था खालामनांबाय आरो नों नै बिमा सोरबा सासे रायोब्ला सोरबा सासेथ' अनग्रा थानांबाय अब्लासो गासिबो बेलेन्स जाना थागोन दा नों सिन्था खालामनो नाङा बिमा बिसोर मोजां गथ'खा Ma, ang bahay bazar pagi. Hah? Ayo ni bodohku, papi ekstensi खालामलांबाय. Ay boray, gimana nih kalian? Mau kening segel pindah kau? Boray आंनि जिउ. बोराय नोंखौ साला? जाला. नोंखौ नाय साला दुस्थु. आंनि ब्र'खौ एक्सटेन्ड खालामदोंना नों? गारखाय आं नोंखौ. Nay buri aku menagan bah. मोनाना? नोंखौ साला माब्लाबा मोनबा आइटेस हेफाजाब हरगोन आं. Tuh. Uci. Maya asa ke? Nah, kipra sebaik ke.